बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउस दङ। उदालगुरि जिल्लानि डिमाकुसियाव गान्जा फालांगिरि सासे बर' लाइमोनखौ हमदों। उदालगुरि जिल्लानि भारत भुटान सिमना ओनसोलाव थानाय राजागरनि एसएसबिनि सान्थ्रि हान्जा आरो डिमाकुसि पुलिस जथायै मैया बेलासिनि 3:10 समाव सिग्रोमनायनि गेजेरजों डिमाकुसिनि आतुरिखात होननाय जायगायाव गान्जाजों लोगोसे सासे गान्जा फालांगिरिखौ हमदों। हमजानाय सेंग्राखौ 28 बोसोर बैसोनि जेलसिं नार्जारी होनना सिनायथिनाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला जेलसिं नार्जारीया गावनि AS27E6143 नंनि स्कुटिजों भुटान हाजोनिफ्राय खमैबो 10 किल'ग्राम गान्जा बस्थायाव लाबोबाय थानाय समावनो उदालगुरिनिफ्राय तामुलपुर राजा लामायाव हमजायो। रायखांनो गोनांदि हमजानाय सेंग्रा जेलसिं नार्जारीखौ उदालगुरि जिल्लानि हरिसिङा थानानि सिङाव थानाय सान्थिपुर गामिनि उपेन नार्जारीनि फिसाज्ला होनना मिथिनो मोननाय जादों। बर' सावथुन नायनो मोजां मोनगिरि बिथांमोननि थाखाय गोजोनथाव रादाब। जिजास खेरखातारिनि डिरेक्ट खालामनाय सायखं मुंनि बर' सावथुनखौ रायजो राजाफ्रा नुनो मोनसिगोन। बर' सावथुन सायखंखौ फैगौ 4 सेप्तेम्बर खालि रिलिज खालामनाय जागोन। बे सावथुनाव बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंगुर अम प्रकाश खेरखातारि, फावखुंग्रि हेलिना दैमारी आरो बर'नि माखासे गोजाम फावगिरि जेरै जुनु, जिजास खेरखातारि बिथांमोनाबो फाव खालामदों। बे सावथुनखौ दिहुनदों बिरफुं बर'आ, डिरेक्ट खालामदों जिजास खेरखातारि, एडिट खालामदों नायस्रां गयारी, स्ट'री आरो स्क्रिप्टखौ लिरदों पंकज लाहारी बिथाङा। मैया दिसपुर जनता भवननि ब्लक एफनि ग्राउन्ड फ्ल'रआव थानाय फाइनान्स डिपार्टमेन्टनि हलाव आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रानथ पेगुजों दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, दुलाराय आसाम फरायसा आफाद, आसाम थुनलाइ आफादनि दैदेनगिरिफ्रा जथायै आथिखालाव आसाम सरकारनि केबिनेट आरो सोलोंथाइ बिफाना सोलोंथाइनि सायाव लानाय माखासे थांखिफोरनि सायाव गुवारै सावरायनाय जायो। बाहागो लानाय मोनब्रै माहारियारि आफादनि बिबानगिरि बिथांमोना आसाम सरकारनि केबिनेट आरो सोलोंथाइ बिफाना सोलोंथाइनि सायाव लानाय थांखिफोरनि सायाव अजद दैखाङो आरो सरकारनि थांखिफोरखौ थोंजोङै गनायनानै लानो हाया होननानै रोखायै फोरमायनानै होयो आरो सरकारनि थांखिफोरखौ बोखांनानै लानो खावलायो। मख'नो गोनांदि सोलोंथाइ मन्थ्रि बिथाङा बिटिआर गोरोबथानि 6.3 दफा बादियै गासै बर' बिजोंनि भेन्सार फरायसालिफोरखौ सरकारि खालामनाय जागोन होननानै रोखायै बुंथियो आरो बिटिआरनि बायजोनि बर' मैखोम ओनसोलाव थानाय बर' बिजोंनि भेन्सार फरायसालिफोरखौबो सरकारि खालामनाय जागोन होननानै फोरमायनानै होयो। चिरां जिल्लायाव मेगन गोसानि खामानि। सिनाय मोनै दुथांफोरा थांनाय 17 आगस्ट खालि हराव आबाद मावनो फामु थाग्रा न'खौ सावनानै सेवहांगार बानायना गालांदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सान्थिपुर ओनसोलनि खासिबारि गामिनि 60 बोसोर बैसोनि गयला मोसाहारिनि आबाद मावनो फामु थाग्रा न'खौ सावनानै सेवहांगार बानायना गालांदों। गयला मोसाहारि बिथाङा बे हायाव गोबाव बोसोर समनिफ्रायनो फामु थानानै आबाद मावना जाबोदों। नाथाय सोर मेगन गोसा सुबुङा बेबायदि सावना गालांखो दासिमबो मिथिनो मोननाय जाथ'वाखै। गयला मोसाहारि बिथाङा गावनि आबाद मावनो फामु थाग्रा न'खौ सावनानै सेवहांगार खालामना गालांनायखौ दुखु मोननाय फोरमायो आरो मानसिजों सुथुरब्लाबो बेबायदि बुस्थुखौ सावनानै गालांनाङामोन होननानै दुखु मोननाय फोरमायो बिथाङा। बे जाथायनि दायनिगिरिखौ हमनो थाखाय पुलिस बिफानाव होनाय जासिगोन होननानै मिथिनो मोननाय जादों। आजिरा मोननाय बियो अमर सिंह ब्रह्म बिथाङा बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथांखौ इडियट आरो गियान गैयै होनना प्रेस मिट खुंनानै गोख्रों रावजों सोंखारियो। 31 डिसेम्बरनि सिगां प्रमद बर'आ 6 दिलनि सिङाव थानाय गोहोफोरखौ लाबोफिननो हायाब्ला गाहाय मावफुं सोद्रोमानिफ्राय रिजाइनेसन होनांगौ। प्रमद बर'आ सासे इडियट, जेबो गियान गैया। प्रमद बर'आ सासे राजखान्थिगिरि नङा, सासे एडमिनिस्ट्रेटर नङा। प्रमद बर'आ सिलेक्सन बर्डखौबो दानो हाया, थिसनथाइबो होनो हाया। नोंनि बिटिसिआव मानो बिटिसिनि बाहेरनि आसाम सरकारनिफ्राय गोदान मानो एपइन्टमेन्ट लाफैखो? गोहो गैयै गाहाय मावफुं सोद्रोमा नामा नोंथाङा? गासिबो पावारखौ सरकारनो फानखोना थिखा होखो? बेसेबां कौटि लाखो सरकारनिफ्राय? बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि तरेन बर' आरो एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथांमोना मानो स्टेटमेन्ट होनांखो? नोंनि सिल, नोंनि अफिसनि रेकर्ड, अफिसियेल नेम प्लेटआव बिटिआर सरकार लिरोना बिटिसि सरकार लिरो होनना गोबां सोंथि खालामनायजों लोगोसे प्रमद बर' बिथांखौ बर' हारिनि जोलैनि हांगार होनना बुङो बिथाङा। सेकेन्डारि एजुकेसन आसामनि बिथोनगिरि ममता हजाइनि बिथोनलाइ बिटिसिनि सिङाव थानाय गासै भेन्सार फरायसालिनि फारिलाइखौ गथायनो खावलायदों ममता हजाइ बिथाङा। बिटिसिनि सिङाव थानाय गासै गुदि, गेजेर, गोजौ आरो गोजौसिन गेजेरारि भेन्सार फरायसालिनि फारिलाइखौ फैगौ 22 आगस्ट खालारनि सिगां गथायनो थाखाय बिटिसिनि सोलोंथाइनि बिथोनगिरिनिसिम सेकेन्डारि एजुकेसन आसामनि बिथोनगिरि ममता हजाइ बिथाङा खावलायहरदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।